रमायना लोगोफोरनो जायगा ओरैबायदि मोजां ना सुख शान्तिल' मोनखायो सोरगिदिं आया मा जाखो बिसिनालाय आखला खाथ्रालै बिसिना ओइ लास ना लागै नाखि जेबो नङालै नै जेबो नङालै नै आयौ मा लोगोफोरा आङो दायो दंफैयो सलागादारि वाटारफलावहाय आरोना एकदम नै नोंथांमोना नायनो हागोन ओरै सोरगिदिं बारि बागान दंजोबो दायो दंफैयो जोङो लोगोफोर दङ नै माने वाटारफल नायनो होननानै फैदों आरोना जोङो नै लोगोफोर बिदिब्ला आङो फार्स्टनिफ्राय देखायनि नोंथांमोना फार्स्टनिफ्राय नायलांदो हेपि निउ इयार लोगोफोर हेपि निउ इयार वेलकाम टु 2024 दावराव खालामना होबाय दा नै नोगोद डिस्टार्ब नैबे गाइडसाया साइसका बाइसका हाइटाट फ्रानो थ' गाइस जोङो दायो नै अबाव थांनो नागिरदों जोङो माने जोङो सानदुबि पिकनिक स्पटआवहाय थांनो नागिरदों माने आं नुफेराखै बे जाहैबाय कामरुप डिस्ट्रिक्टआव दङ कामरुप डिस्ट्रिक्टआव सानदुबि होननाय जायगायाव जों दिनै थांगोन ओरै दङ नै दामब्राफोर माबा दङ नै ओरै गोन्दा गोन्दि जोबनै ओमफ्राय आंजों माद' आरोना जोङो माद' दामब्राफोर थांगोन दामब्राफोर गोजा एकदमबारे नै लारि लारिनो गेंसो खानालाय जोंना जोङो गेंसो थांखायो ओमफ्राय बोसोर गोदाननि बयखौबो आंनि गोसो गोरबो दुगा मुसाहारिनिफ्राय लाथाब लाथाब जासिहरनाय जाबाय लोगोफोर जोङो दिनै थांगोन सानदुबि माबायदि सानदुबि आंबो नुफेराखै नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांफाबानो जाबाय थ' बिदिब्ला जोङो थांनोसै चालो जों नै दिनैहाय गारि गोदानजों राइड थांसिगोन आरोना सानदुबियावहाय बिनिफ्राय मिर्जानिफ्राय 35 किल'मिटार जायो जों 35 किल'मिटार दिनै राइड खालामगोन बारा गोजानाव थाङा जोङो सानदुबियावनो थांगोन माने सानदुबिखौ आंबो नुफेराखै नालाय ओमफ्राय माने बेहाय पिकनिक स्पट मोनसे जायगा दङनो सानदुबि होननाय दायो माबायदि जायगा बेखौहाय आंबो नुफेराखै माने दिनै थांनोसै आरोना स' गाइस जोङो थाव सोना लाखाबाय ओमफ्राय बिदिब्ला जोङो थांनोसै ना मा होनो लोगोफोर नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांफाबाय थाबानो जाबाय थ' गाइस बिदिब्ला जोङो नै स्टार्ट खालामबाय बांद्राय गोजानाव थाङा जोङो बेनिफ्राय 35 किल'मिटार थांगोन आरोना माने नुफेराखै नालाय बहुद दिननिफ्रायनो थांनो जागासिनो दङ ओमफ्राय बोसोर गोदानजों लोगोसे दिनैहाय थांनोसै नोंथांमोननो देखायहैनोसै आरोना नोंथांमोना सोरबाफोर पिकनिक जानो गोसोब्ला फैबानो जाबाय दायो जोङो लोगोफोर 6 जन दङ आरोना लोगोफ्रा सिगांग्रोबाय ओमफ्राय जोंबो थांगासिनो दङ ओहो बहुद गोबावनि उनावहाय दिनै एसे गोजानाव थांसिगोन आरोना लोगोफोर बाइकजोंहाय मिर्जा टाउननि माने जोङो लेफ्ट साइडजों थांगोन आरोना सानदुबि ओरैजाय लेफ्ट साइडजों थाङो ओरै सिदा थांबाय जाहैबाय गवालपारा ओमफ्राय जोङो बोरै थांगोन ओरै लेफ्टजोंहाय बेनो जाबाय मिर्जा टाउन नै वाव मिर्जा कामरुप डिस्ट्रिक्ट गोलैयो बेयो लोगोफोर नै माने आङो कामरुप डिस्ट्रिक्टआवसो थायो नालाय मिर्जायावहाय ओमफ्राय बेनो नै मिर्जा टाउना एसेबां माने गिदिर नङा बांद्राय गिदिरबो नङा बांद्राय फिसाबो नङा एसे मिडियामनि आरोना बोरै जाखो बेबो हाबस'नो फाग्ला बोरै जानांगौ बिदिबालाय थ' गासिबो नोंथांमोना नायदो नै माने बिनिफ्राय सानदुबिया 31 किल'मिटार जायो आरोना नै 31 किल'मिटार जों आस्थे थांगोन इसेबां मानि स्पिड थाङा पिकनिक स्पटसोथ' बहुत मानसि थाङो सोरबाया जौ लोंनानै सालायगोन खुनु रिक्स होनो हाया आरोना बेनिखायनो जोङो मा आस्थे थाङो जोङो बारा स्पिडाव थांनाय नङा जोङो 50-60 स्पिडावहाय जोङो थाङो गाव मोजां सालायब्लाबो माने गुबुन सासे सोरबायाहाय सौग्राव फैदेरो ओंखायनो खुनु रिक्स होनो हाया बेनिखायनो मा लासै सालायनांगौ आरोना माने जोङो मा आस्थे थांगोन नोंथांमोनाबो जों लोगोसे नायलांफाबाय था जुदि नोंथांमोना सानदुबि पिकनिक स्पटखौ नायनो गोसो अब्ला नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांफाबाय थाबानो जाबाय फुरा दुब्लि गोजा नै गासिमोन ओरैबो दुब्लि माने माइया हाखांजोब्बाय आरोना नै दैज्लां बोथोरावहाय ओरैबायदि मोजां नुगोन माने नायदो नै सोमखोर नुगोन दैज्लां बोथोराव माने बिलाइफ्रा गांसोफ्रा गोथां जाजोबो ना बे समावहाय ओरैबायदि मोजां नुगोन आरोना नैबे जायगाखौहाय लामायाबो एकदमबारे सिदाखा ओरैबो हाजो दङ आरो ओरै राइट साइडजोंबो हाजो दङ ओमफ्राय आंनि आखाया नै गोसोम दाबो आसुगुरा गोसोम गवाखैबो माने गोसोम जानानै थाबाय आरोना नै बिराद गाज्रि नुखायो नै बख'नोबो हाया बिराद सायो लासै हामलांबानो जाबाय आखाया 80%आनो हामबाय आखाया ओमफ्राय माने 20% दंबावो आरोना नैबे आसिखौहाय एकदम गोरा सिख्रुबथारनो हाया ओमफ्राय एंगेल एसे दङ आरोना बेनो
जायगाखौथ' आङो बिराद मोजां मोनबाय ओरैजाय फैनानै नै लामाया एकदमबारे स्रां स्रांथार बिराद मोजां माने न'आबो गोजान गोजानावसो इसेबां माने ख्रि ख्रि नङा खाथि खाथि नङा गोजानाव दाबसे बिदि गोजानै सब गोजान गोजानाव आरोना नै हेलमेट गैया नोंसिना उइदाउट हेलमेट बेरायगासिनो हनै हेलमेटा बोरो होजागोन नोंसोरो पुलिसजों लोगो मोनबा फाइन नांगोन नोंसोर 500 थाखा ड्राइभारा जि दुगाबा हनै आयु उइदाउट हेलमेट बेरायगासिनो नै होजाथारगोन नोंसोरो पुलिसजों हमजानानै आरो दायो नै मा साहा बागान मोनलायबाय साहा बागान ओरैबो साहा बागान गेजेर गेजेर लामा लागाव दाना साल बागान मोनफैबाय नै हेभि जायगाया वा फुरा साल बागान गोजा नै साल गोजा गासिबो साल आरो साम्फा गोजा नै फुरा जंगलिया पदिना गुसुथार माथो वा ओरैबायदि गुसु गाइसमोन जेकेट गानबोया गोजांजोब्बाय अ माय गड जोङो बाइकखौहाय बाहाय दोनबाय नै पार्किंआवहाय ओमफ्राय नै बाहाय टिकेट दाननांगौनो बेसेबां लायो सासेयाव 10 थाखा नामा 10 थाखा आदसा सासेयाव 10 थाखा लायो नै बारा नङा नोंथांमोना सोरबाफोर फैनो गोसोबा आंजों कन्टेक्ट लाना फैनो हागोन माने आङो दोनबोनो हागोन आरोना नै ओरैबायदि मोजां मोनो मा नांगौ मा नाङा गासिबो मोनजोबगोन आरोना नै जाग्रा लोंग्रा एकदम फिथाइ सामथाइनिफ्राय लानानै फारसेनिफ्राय मोनजोबगोन नै थाल मैखुन माबा माबि खामब्रेंगा बायदिसिना दंजोबो नै गासिबो जानोबा सिथावबो मोनो नै मा मोनो हरलाय जानायनो बुटखौहाय गोथाव ना नङा दादा मोनसे लाबोलांबाय मोनसेल' मोनजाबाय आङो नोंथांमोनहा जाय फैनो गोसो आंजों कन्टेक्ट लानानै फैनो हागोन कामरुप डिस्ट्रिक्ट बियो नै ओमफ्राय जाय नोंथांमोनहा फैनो गोसो आंजों कन्टेक्ट लानानै फैबानो जाबाय आरोना आङो स्क्रिनाव होबाय नै नाम्बारखौहाय बेवहाय कन्टेक्ट खालामनानै फैबानो जाबाय मिर्जासिम फै मिर्जानिफ्राय आङो मा दोनलांनो हागोन आरोना ओमफ्राय जोङो दायो थांगासिनो मा वाटारफलावहाय जोङो थांगासिनो दङ मानसिफ्राबो फैगासिनो दङ दासो फैदों ना ओमफ्राय जोंबो थांबाय थानोसै जुदि नोंथांमोनहा मेंनानै थायो हाजो गाखोनानै बा वाटारफल नायनानैहाय मेंनानै नै बाहाय रेस्ट लानो हागोन नै बाहाय एकदमबारे जिरायनायनि फेसिलिटि बानायना होखादों नै नोंथांमोननि थाखाय जाय बिथांमोनहा फैयो नोंथांमोननि थाखाय ओरैबायदि माने सुबिदा दं आरोना मा नांगौ मोनजोबगोन जानाय लोंनाय फिथाइ सामथाइनिफ्राय फारसेनिफ्रायनो लानानै गासिखौबो मोनजोबगोन ओमफ्राय दायो जोङो गाखोहैनोसै वाटारफलावहाय नुहुरबा हनै दायो समायना रमायना लोगोफोरनि जायगाया ओरैबायदि मोजां ना सुख सान्थिल' मोनखायो सोरगिदिं आया मा जाखो बिसिनालाय आखला खाथ्रालै नै बिसिना ओइ लास्ट ना लागै नाखि जेबो नङालै नै जेबो नङालै नै कैसा लगा मेरा मजाक नोंगौ सानलायदोंमोन खोमा मानसिफोरा दायो लोगोफोर नोंथांमोनहा दायो बेसेबांबा समायना रमायना वाटारफल बर'आव बुङो जाहैबाय दै बाज्रुमनाय आरो जुदि हाजो गाखोनानै बा अन्थाइयाव गाखोनानै मेङोब्ला नोंथांमोनहा थालिर चिप्स जानो हागोन बिनि दामा मात्र 20 रांल' मात्र 20 थाखाल' बेखौ जायोबा ओरैबायदि गोसोआ थाजिम मोनो आरो मा उदैयाबो बुङो देहायाव थाजिम मोनो सेना लांलायबायनो राबना ओरैनिखायनो ओरैबायदि राबन बेयो मिथिना रायजोफोर बेजों जानायाव रावबो हाया लाना खारो हनै लाना खारो बिदि गैया लाना खारो लाबोदो गारिबो जों दानसै वाव
क्लिन आरो समायना लोगोफोर नै नोंथांमोनहा नायनो हागोन बिराद मोजां माने साफा मोनसेबो प्लास्टिक जेबो बुस्थु गैया बथलबो मोनसेबो नुनो मोननाय नङा आरो मा प्लास्टिकबो नुनो मोननाय नङा आरोना फुरा एकदमबारे क्लिन खालामना दोनखायो ओरैजाय दङ जाहैबाय जिरि जिरि दैया बारजुमगासिनो दङ नै स' गाइस जोङो नै फैयै फैनानै जोङो मोनसे गोजौ भिउ पइन्टआव गाखोफैबाय जोङो माने नैबे जायगायावहाय गाखोनानै बेनिफ्राय फुरा भिउखौहाय माने बेनिफ्रायनो नायहरजोबनो हायो आरोना दायो आंजों लोगोसे नोंथांमोनाबो नायहरदो नै वाव नैबे गाहायनि भिउ नै गोजौनिफ्राय बेयावथ' नुहुरला नैबे माबा बिफाङा होथेबाय ओइ जों फैदोंमोन जों नैबे लामाजों दायो जोङो थांसिगोन नोंथांमोनाबो नुखाबाय नायनानै माबायदि मोनखौ अननानै कमेन्टआव खिन्थाहरदो आरो जुदि सोरबाफोर फैनो गोसो नोंथांमोनहा आंजोंहाय कन्टेक्ट खालामनानै फैनो हागोन आङो दोनबोनो हागोन आरोना थ' गासिमोन जोङो बिदिब्ला थांसै थाथ'लायदो नोंसोरबो नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफैगोन बोसोर गोदाननि बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन